थाखानि साहा लोंनो थाखाय बाइकजों फैनोसै अखाबो थाइफ्रिगासिनो दङ लोगोफोर अखा थाइफ्रिनायाव जों साहा लोंनो फैदों आरो साहा लोंनोसै साम'सा जानोसै आरामनो हरनि माबा जाबाय हरनि 1टा जाबाय हरनि 1टायाव साहा लोंनो फैदों अखा गोजानावसो बिदि साहा लोंनायना बिराद गोजानावसो साहा लोंनो थांगोन आरो जेनेबा जालालै मोनानि दिनाव साहा लोंनो फैदों हेलौ नायनांगौ था साहा लोंनायखौ हरनि 1टायाव साहा लोंनो फैदों हरनि 1टायाव रात के 1 बजे में चाय पीने आया हम लोग इतनी दूर में 30 रुपए का चाय पीने के लिए बाइक लेके आए इतना दूर में देखो वाह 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 थैंक यू साहा लोंनो फैबाय आरो जों हरनि 1टा जाबाय बाला साहा लोंनो फैनाया ಹರನಿ 1टा जाबाय ಹರನಿ 1टा ಸಾಲ ನಿಮಗೆ ಇಲ್ಲೇನಿಲ್ಲ ಈಗ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಹಿಂಗೊಂದು ಫೋನ್ ಈ ಕಡೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಹಿಂಗೊಂದು 100 ಮೀಟರ್ ಮಾತಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ಹಿಂದೆ ನಮ್ಮೊಂದು ಪಕ್ಕ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗ್ಬಿಡ್ತಾರೆ ಹಾಂ ಬ್ಲಾಕ್ ಸಿಗರೇಟ್ ಇದೆಯಾ ಬ್ಲಾಕ್ ಹಾಂ ಒಂದು ಸಿಗರೇಟ್ ಫೈನಲಿ ಬಂಬೇರಡು ಇವು ಕುಡಿಯೋಕ್ಕಾಗಲ್ಲ ಹಂಗೆ ಒಂದು ಹಾಲು ಪ್ಯಾಕೆಟು ಒಂದು ಹಾಲಿಗೆ ಆಗಿಲ್ಲ मबाइलखौ बिदि जाला मोनला बरनबाथाय माने सेख'यनो ओंखायनो आङो भिडिअखौ बारा मोजां बानायनाय जादिया हरनि 1टा जाबाय नालाय लोगोफोर माने मबाइलखौ सेख'यनो आरो जाला मोनला बरननो हायानो ओंखायनो माने लकेल मानसिया बुंदों आरो ना माने मबाइलखौ बिदि बाहेरायाव जाला मोनला बरनना लानो नाङा माने सिखाव दाकेट बिराद ओंखारो होनना बुंदों माने आङो होनदों आरो लकेल मानसिया ओंखायनो बारा मोजां भिडिअ बानायनाय जादिया मोजांसो बुंदों आरो जोंना लकेल मानसिफ्रा बिराद अखाबो हादों हरनि 1टायावसो साहा लोंनो फैबावो जोंबो 1:30 जाबायदां साहा लोंनो फैनाया हेलौ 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 नै बाइक सालायगासिनो दं आङो दालालि बारा दं सिखाव मबाइल सेखग्रा आरो मबाइलाबो दाम गोसानि ना जाला मोनला माबा जाया माने बिदि जाला मोनला बाहेरायाव बरन जाया आरो अखाबो हागासिनो दं अखा थाइफ्रिगासिनो दं आरो भिडिअखौ हरनि समावसो लानाय जाबाय नालाय मा होनो बिदिनो जाला मोनला बिदिनो आरो गोसोम लोबा मानसियाथ' साइज दङ गुफुर मोनानि दिनाव बिदि नुखागोन गोसोम लोबा नाय बे अखा थाइफ्रिगासिनो दं अखाखौ बारा मोजां सिनायनाय नङा बिराद अखा थाइफ्रिगासिनो दं आरो एकदम
जालामला बिदि मबाइल बरननानै माने भिडिअ बानायलाबायनो हाया माने एकदम बिराद सिखाव दं मा बुंनो आरो अखाबो थाइफ्रिगासिनो दं लोगोफोर बिदिनो सापर्ट होबाय था जायाबाबो जायखिजाया मोजां मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि नोंथांमोनाव अनबासो साहसाबो बारायोलै लोगोफोर भिडिअ मोजां लाबोनो हायो मोनाबाथाय एकदम साबसक्राइबफोरखौ भिउफोरखौ नुवाबाथाय ओइ मा जाखादोब्रा सानो ओंखायनो एसे अनलायदो सापर्ट होलायदो लामाफ्राबो नुदों एथ' डेभेलप जायगा जालायनानै लामाफ्रा नुदों अखा हाबाथाय माबायदि इमान लेथ्रा जायो गोदाव सोरावथार नोंथांमोनहा मा मा ओंख्रि जाखो माबोरै दं खबरफ्रा कमेन्टआव खिथाहरलायदो लोगोफोर नै मोनफैबाय जोंना रुमा साइलेन्साराव नांगोन र' जायाखै र' सिदा खालामना